बिटिआरनि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दं, मानोना कार्बि आंलंनि जिथु जेंना, बे जेंनाया बारायनायनिफ्राय बारायदों। खुलुमबाय बयखौबो। बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि जेंनाफोरा बिटिआर गोजोन जोबथा जानाया 5 बोसोर जासेयावबो दासिमबो आबुङै सुस्रांजायैखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव खुगा बेखेवदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मन'रन्जन बसुमतारी बिथाङा। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मन'रन्जन बसुमतारी बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। दिनै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि थान्दै जथुमा गोबावसिन जाफिनगोन, बेयाव मा मा आयदानि सायाव सावरायगोन आरो मा थांखि लागोन? मा दाख्लै थांनाय 7, 8 आरो 9 अक्ट'आव कामरुप जिल्लानि रङियानि जाजि खनायाव जालांनाय जिथु खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरारि जथुमा, बियो बोथोर गाज्रिनि थाखाय आद्रा जाना दंमोन। दिनै बे आद्रा थानाय जोंनि जिथु थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ दिनै जों खुंफुंजोबनो जों आखायाव लादों। एबार जिहेथु जोंना टार्मिनेटिं, बेयाव गोदान बडि दानाय जागोन, गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारजों लोगोसे गोदान मोनसे टिम फैगोन। बेनिखायनो जों गासैबो जिल्लानि जिबिलाक थान्दै बिथांमोन जों हांख्रायनानै बे सानजारि नोगोरनि दिनै बे सिमेन्ट सापुरियाव दिनै खुंनो लादों। बेयाव गासैबो जिल्लानि थान्दैफ्रा दिनै नुजाफैबाय, फुंनि समावनो गासैबो नुजाफैनो हादों। दिनै जिहेथु 26 जानुवारि गणतन्त्र दिबस, बे दिबसजों मोनसे हाबाफारिबो जादों। बेयाव जोंना दिनै बिटिआरनि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दङ, जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गावखुंथाय मोननो हाबाय। बे गावखुंथायखौ बोरैहाय जों दाफुंजोबना लानो हायो, गामि सोसननाय, बियाब दानाय, बेखौ बिसायख'थिसिम लांनाय, बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु जेंना, दिनैसिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोनाखै। मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय, बियो मोननै सुक्तियाव जायगा मोनबाबो दिनै जाफुङाखै। जाफुङिनिखौ बोरैहाय खालामनानै जों मावफुंनो हागोन, जिहेथु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद दं, एनडिपिनि 4 फेक्सन दङ, खौसेथि बर' सुबुं आफाद दं, जों जुथायै सोरखारखौ नारसिननानै बोरै मावफुंजोबनो हायो बेनि सायाव माखासे सरसा जागोन। मानोना कार्बि आंलंनि जिथु जेंना, बे जेंनाया बारायनायनिफ्राय बारायदों, जेंनाया फोजोबनायाव फैयाखै। मानो होनना बुङोबा सिगाङाव स्टेट लेभेलाव कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल नङामोन, दा सेन्ट्रेल लेभेलावबो जों हमनो हाबाय जे दाख्लै एम्सआव सासे स्टुडेन्टआ एडमिसन मोननायनि उनाव बे एडमिसना केन्सेल जादों। मानोना नेसनेल लेभेलावबो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फ्रा ट्राइबेल नङा होननानै बे गनायथि मोननाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेफोर बाथ्राफोरखौ जों सरसायाव लाबोगोन। आरो हा हुंनि जेंना 2006नि फरेस्ट राइट एक्टनि सायाव, आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेलफोर दङ, बे ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय, सरकारा मोनसे आयेन बानायनो नागिरदों जे माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायनो नागिरदों। बे लेभेलाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेसेबांसिम सरकारखौ नारसिननानै बेखौ मावफुंजोबनो हायो। मानोना खना खनला रायजो जानाय जोंनि बर'फ्रा खोब गाज्रि अबस्थायाव दं। दिनै गाज्रि अबस्थायाव थानायखाय बिसोरनि हा हुआ बोरै रैखाथि मोनो बेनि सायाव जों सिन्था सरसा खालामनानै बे डेलिगेटआव रायलायगोन। आरो गाहायै जिथु सोलोंथाइनि जिथु बर' मिडियामनि अबस्था बिटिआरनि बायजोआव, बे खोब गाज्रि दिनै थासारिया। गोबां जिल्लायाव बर' मिडियामा थैना थांबाय, नगाव जिल्लाफ्राव दिनै गैला, तिनसुकिया बर' मिडियाम गैया, डिब्रुगड़फ्राव बर' मिडियाम गैया, दा गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दंब्लाबो मिरु जिरुयै दङ। बे थाखानाय बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे गोदानै जेब्ला भेन्सार स्कुलफोर दङ बेफोरखौ बोरैहाय सोरखारिकरण खालामनो हायो। मानोना थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 6.3 दासिमबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। बेखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो सरकारखौ मा पलिसिजों नारसिननांगोन जयै, बेनि सायाव जों सावरायनाया जायगा मोनगोन। बेजों लोगोसे बिटिआरनि सिमा बारायनानै आद्रा थानाय जेब्ला बर'फोर दङ, जेरैहाय सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ बोरैहाय काउन्सिल आद्रा थानाय बिटिआरआव हाबि गामिफोरखौ बोरैहाय जोंनि काउन्सिलाव सोगोन हागोन बेनि सायाव सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे नैबे गामि दाफुंनायाव माखासे काउन्सिलफ्रा जोंखौ एसे हेंथा होनाय बादि जादों, जों दाफुंजोबनो हायाखै। जों रावखौबो गारनानै बे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनो नागिराखै। राभा हासंनि बर'फोरखौ जों बोरैहाय रायलायनायनि गेजेरजों जोंनि काउन्सिलनि सिङाव लाबोनो हायो बेनि सायाव सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलाव एसे जोंना माखासे जेंनाफोर नुजादों, बेफोर जेंनाफोरखौ बोरै फोजोबस्रांनो हायो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बेखौ जों माखासे सिद्धान्त लागोन खौसेथि बर' सुबुं।